गोबांथार आङो इसोरखौ मिथियैयाव गोबांथार सैनांदों आङो 2021 गोबांथार आङो डाक्टर अजा होसोबाबो फाहामजानायखौ मोनाखै गोबांथार आङो थै गैयै जादों थै गैयैयावबो गोबांथार डाक्टर अजा होसोदों आङो होमबाबो फाहामजानायखौ मोनाखै आं जोबनो गैया आफाखौ हाजासे हामबाय होनो आङो गोबांथार इसोरनि अननायावहाय बिसिमहाय फैनानै सेन्टाराव फैनानै आं दिनैसिम आं मुलि थरसेबो जानाङाखै आरो गोबां आंनि फिसायाबो जोनोम जाखांनायनि उनावहाय गोबांथार खर' गावनाय जादों होमबाबो आं मोनथियैयावहाय गोबांथार डाक्टर अजा होसोदों होमबाबो आङो डाक्टर अजा होसोबाबो आं फाहामजानायखौ मोनाखै इसोरनि अननायाव दिनैसिम आंनि फिसाया मुलि थरसेबो नाङै दिनैसिम थांनानै दङ आफा इसोरखौ जोबनो गैया हामबाय होनो आङो आंनि बुंथिनाया एसेनोसै Praise the Lord. बियानैखौबो हाजासे हामबाय होनदों गावनि बिबुंथिखौ लाखिनायनि थाखाय गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होननायजों लोगोसे आङो मिथिहोबावनो सानदों गिबियावबो बेहा सासे गथ'आ गोमालांबाय ओमफ्राय बे गथ' गोमाखांनायनि उनावबो गावबो दानि गथ'आ जेब्ला गोरबोआव दङ बे समाव एकदम थैहांहां अबस्था गोबां डाक्टारनाव थांदों सेलाइन होदों अब्लाबो अनखांजानायखौ मोननो हायाखै जोबथारनायाव बिमाया बे थावनिसिम लानानै फैदों गोथां इसोर बे इसोरा फाहामग्रा इसोर होननानैहाय ओमफ्राय फिसाजोखौ लाना फैनायजों लोगोसे गोबां बेहा मोदोमाव सुगारबो दङमोन थैयाबो गैलामोन सुगारानो बेखौ बोगारजोब्बायानोमोन बेनिफ्राय इसोरनाव सोंबाय इसोरा बुंबाय सानथाम नोंसोरो उपबास थादो ओमफ्राय बे सानथाम उपबास थानायनि गेजेरावनो दिनै बिनि सुगाराबो जोबलांबाय आरो गथ'आबो मोजांथारै दिनैसिमाव दङ गेजेर खन्द'आव खर' गावनाय जादोंमोन अजानि मुलि होबाय बायदोंमोननो अब्लाबो जायाखिसै जोबथारनायाव सेन्टाराव लानानै बिस' जाफैबाय गावनि फिसाफोरजों जिसु ख्रिस्ट'नि फिसाफोरनि बिनायनि जुगिदियै दिनैसिम मोजाङावनो दङ अनखांजानायखौ मोननो हादों बिनि थाखाय गावनि माखासे गुसुं टेस्टिमनिखौ होलांबाय हामबाय होनदों बियानैखौबो